Hi guys, welcome back to my another vlog. नोंथांमोन बयखौबो आंनि निउ भिडिअ बरायनो बावनाय थाबाय। दा दिनै नोंथांमोना नुखादों जानांगौ नै आं अफाय दंफैयो। दिनै आं दंफैयो रायमना नेशनेल पार्कआव एसे बेरायनो। हनै दा नोंथांमोन देखायलांनि नैबे रायमना नेशनेल पार्कनि इक'लेन्डखौ थ' नोंथांमोना नायलांबाय था। Let's go. दा नैबे जाबाय सुइमिं पुल। नायनानै लादो नै नोंथांमोना। नै बेनो आरोना ओमफ्राय बैजों अक्ट'पास दङ नै अक्ट'पासखौ जों दा खाथियाव थांनानै नायगोन जास्ट माने ससेल' स्लगानो दा नोंथांमोनाबो फैनो हागोन नैबे जोंनि रायमना नेशनेल पार्कनि नैबे इक'लेन्डआवहाय ओमफ्रायो दाबो कमप्लिट जायाखै दासो बानायगासिनो दङ जेब्ला कमप्लिट जागोन अब्ला नोंथांमोना फैनो हागोन आरोखि ना बेयावहाय दा नै दुगैग्रा सुइमिं पुल दे जालै नै दुद्रुलांग्राया लोगोफोर बेजों गाखोदो बेजों दुद्रुलांदो ओमफ्राय नै बेजों गोलैलांदो दैया ओमफ्राय नै बेजों दंजोबो नै ओरै सेस ओरै नै बेनो रायमना नै जोंना फट' लाग्राया दा जोङो मोनसे खामानियावसो फैदोंमोन ओमफ्राय दा हाबलांनो होननानै एसे बेरायलांनो होननानै हाबबाय आरोखि ना बेयाव जास्ट आंबो ब्लग लाबाय थ' नोंथांमोना नायलांबाय था दिनै भिडिअ'आ माबायदि जागोन जेबो मिथिया थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबाखौ नायनि जोङो अक्ट'पासखौ ओमफ्राय नै बेनिफ्राय नाय नोंथांमोना खनसे बरियाखा नाय बेखौ बानायगासिनो दङ दासो हनै अक्ट'पासआ बरियालै गाइस नै बरिया नै अक्ट'पासआ नै माथो नै र' नै फट' नै बेवहाय जुसनि माबा जुस दखान इयो नैबे बानायगासिनो दं बेबा मा बुस्थु जालायखो बेबा बेबो सुइमिं पुलानो जागोन खोमालै हनै दा जुइस गेलारि नै इयो अ जुइस मोनगोन नोंथांमोना गार्लफ्रेन्डखौ लानानै बेरायफै बावहाय मजा दुगैफै ओमफ्राय नै अक्ट'पासआ द'याव नायहरगासिनो दङ थ' गाइस दा आं एसे सिनेमेटिक शट देखायनो नोंथांमोना थ' नोंथांमोना नायलांबाय था लेट्स गो So guys, जायगायाथ' बहुत बरियाखा नै ओरै सेस नायनो हागोन नै नोंथांमोना बे वाटारफल जाजोबगोन आरोखि ना नै आयौ डेन्जार नुखायो नै बिनिफ्राय ओमफ्राय नै बेवहाय नै दखान बेयो जुस फानग्रा दा बानायगासिनो दङ थारमाने दाबो 50% कमप्लिट आरो 50% कमप्लिट जायाखै दाबो नै बेफोराव नै ओरै माबा होआखै नै दाबो जिन्ज्रिफोर दासो बानायगासिनो दं गोदान माल दा नोंथांमोना रायमनायाव फैयोबाथाय नुगोन इयाव दाथ' गोलोम बोथोर जाबाय नोंथांमोना बहुद कुललै जायगाया थान्दा साबो नै इयाव हाबदो इनिफ्राय ओंखारदो द्रुम बाद्रुमदो बेवहाय डेन्जारखा जायगायालै जोंना आसला फट'ल' लासो नोरै सेस नै स' गाइस दा इनिफ्राय थांसै जोङो न'आवहाय माने जों मोनसे जायगायावसो फैदोंमोन नालाय इमारजेन्सि माने हाबलांनो लुबैना हाबलांबाय माने दा नोंथांमोनाबो एसेबाबो नुखाबाय जानांगौ माबायदि जानानै दङ जोंनि रायमना नेशनेल पार्कआ थ' फैबानो जाबाय नोंथांमोना बेयावहाय आरामसे बेरायफै गार्लफ्रेन्ड लानानै आरो फैबानो जाबाय दिनै भिडिअ'आ बेखिनियावनो स'